दिनै खोला बिजनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा मेट्रिक आरो हायार सेकेन्डारियाव 2024 मायथाइनि जि टप 10 मासि मोननो हानाय फरायसाफोरखौ जि बरायनाय हाबाफारि लादों बेयाव बाहागो लानानै आं खोब गोजोननाय मोनदों आरो बे हाबाफारिनि गेजेरजों एसेबाबो बे हालामाव सोलायनाया फैगोन आरो बेयाव बरायजानाय फरायसाफ्रा गोसोआव एसेबाबो थुलुंगाखांनाय मोनगोन इयुननि मोनफ्रोमबो आगानाव बिथांमोना मोजाङै हान्थिनो थाखाय मोनसे साखाफारा जानो थाखाय प्रिपारेसन जानो थाखाय बिथांमोना मोनसे थुलुंगाखांनाय मोनदों आरो बेयाव बाहागो लानाय साफ्रोमबो फरायसुला फरायसुलिफ्रा उननि समाव मोजां रिजाल्ट खालामनो थाखाय आरो नैबे हालामाव बा बर' जाथियाव सासे मोजां सुबुं दोन हिसाबै जानो थाखाय जे मोनसे थुलुंगाखांनाय बेखौ दिनै हाबाफारिनि गेजेरजों मोननो हागोन बेखौ मिजिंथिदों जों बेखायनो हाबाफारिखौ जों लायो थुलुंगाखांनाय बा जों माखासे जिउ राहा दानाय हाबाफारिखौ जों लायो गोबां फरायसाफ्रानो मोजां मोजां नाम्बार मोननानै उथ्रियो नाथाय बे उथ्रिनायनि उनाव बेखौ कन्टिनिउ खालामलांबाय थानायासो गिदिर खोथाया बेखायनो जों फरायसाफोरखौ जों खावलायो फरायनायजों लोगोसे जोंनि आखलखौबो जों मोजां खालामनांगौ आरो जाखिनि फरायनायाव जि खस्थ' खालामबाय बेखौ जाहाथे कन्टिनिउ खालामनांगौ आरो मोनसे रेसपन्सिबिलिटि समाजनि न'खरनि मोनसे दायित्व बेखौ गोसोआव लाखिनानै आरो गावनि मोनसे गोथार थांखि लानानै जुदि फरायोबा बे जाफुंसारो बेखायनो गासैबो फरायसाफोरखौ जि मोनसे गोथौ थांखि बेखौ लानो थाखाय जों खावलायो दुलाराय बर' फरायसा आफादा क्लियार जों बेखायनो थाखो माने एम इ स्कुलाव फरायनायनिफ्रायनो बा हाइ स्कुलाव फरायनायनि फरायसाफोरखौ लानानै जों जिउ राहा दानायनि जों हाबाफारि गोबां लाबोदों दि बबे फरायबा जों मा जाहैनो हायो मेट्रिक पास जानायनि उनाव हायार सेकेन्डारि पास जानायनि उनाव जों मा फरायोबा जों गावनि केरियाराव बा गावनि इन्टारेस्टनि लाइनाव जों बोरै थांनो हायो बेनि थाखाय जों हाबाफारि लाबोदों दख'रा आफादफोराव दालाय आफादफोराव जिल्ला मिरुनिफ्राय लानानै आरो बेजों लोगोसे फरायसाफोरखौबो जोङो खावलायगोन गाव जेखौ मोजां मोनो जेराव इन्टारेस्ट जों बेखौ सायख'नांगौ आरो जों स्ट्रिम बासिनाया गाव माने मा स्ट्रिमखौ फरायबा मा जाहैनो हागोन बेजों नङा आंनि केरियाराव सहैनो थाखाय मा स्ट्रिमखौ नांगौ बेखौसो सेलेक्ट खालामनांगौ बासिनांगौ फरायसाफोरखौ सोरबाया डक्टर जानो सानदों सोरबा इन्जिनियार सोरबा सिभिल सार्भिस गतिके नोंनि केरियाराव सहैनो थाखाय नों मा स्ट्रिम लानांगौ बबे कलेजाव फरायनांगौ लोगोसे नोंनि थांखियाव सहैनांगौनि थाखाय नोंनि न'खरनि थासारिजों नों बबे कलेजाव फरायोबा जानो हागोन नैबेखौसो लानानै फरायनांगौ दा बेखायनो जोंनि बासिनाया जि स्ट्रिम सायख'नाय लोगो सायख'नाय कलेज सायख'नाय बैफोरो जाहाथे गावनि थांखियाव सहैनांगौ बायदि जायो बेखौ जों खावलायो जोंनि फरायसाफोरखौ मा जाहोगोन लोगोसे बिमा बिफाया फरायसाफोरखौ उन्दैनिफ्रायनो नोजोर होनांगौ बे मायाव इन्टारेस्ट दङ जोङो माबा मोनसे बे गोसो गैयै खामानिखौ जों सरसोमनानै जाथारनांगौ होनबाबो जों जाया ओंखायनो गथ'फ्रा जेराव इन्टारेस्ट दङ बेयावसो बिमा बिफाफ्रा बेखौ नायनांगौ आरो बाना लानानै थांखि लानानै फरायसाफोरनो मोनसे जि फेसिलिटि जों बेखौबो होनो हानांगोन हानायखिनिखौ नांनायनि बांद्राय नङा लोगोसे फरायसाजों मोजां सोमोन्दो लाखिनानै फोरोंगिरिजों मोजां सोमोन्दो लाखिनानै आरो माखासे गोरों सुबुंफोरजों सोमोन्दो लाखिनानै जेब्लाबो सोलोंथाइखौ लाहोनो थाखाय मोजां बोसोनखौ होनांगोन जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा दायो गुन गोनां सोलोंथाइनि जांख्रिखांनाय हाबाफारि लानानै जों खामानि मावबाय थादों जोङो दायो थाखो 8निफ्राय लानानै थाखो 12सिम फरायनायफोरखौ फरायसाफोरनो जों मोनसे माखासे प्रफेसनेल कर्सफोरनि थाखाय जों लानो थाखाय जों हाबाफारि लादों बिथांमोननि केरियार गाइडनि थाखाय लोगोसे डिग्रियाव फरायनायफोरनि थाखाय जोङो सिभिल सार्भिस ओरिएन्टेसन द्रप आउट थानायफोरनि थाखाय जोङो इयुथ माने एन्टारप्रेनारशिप बा इयुथ इमप्लयमेन्ट जेनेरेसननि थाखाय जों माखासे हाबाफारि लानो थाखाय थांखि लादों आरो जों नैबे गोलोम बोथोराव फोरोंथाइ बादा जों होगोन दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आरो लोगोसे हानायसिबां जों स्कुलाव क्लास टाइमफोरावबो जों थांना फरायसाफोरजों रायज्लायनो एबा लोगो हमैनो थाखाय जोङो साखाफारा जों हाबाफारि जों लानो थाखाय दायो रेडि जानानै दङ